बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि थाखाय नैबे रादाबा बे खेबनिफ्राय फरायसालिनि फोरोंगिरिफोरा थाखो खथायाव मबाइल फन लानानै थांनो एबा मबाइल फन बाहायनो मोननाय नंलिया नंगौ क्लास लानाय समाव मबाइल फन लांफानो मोननाय नंलिया थाखो खथायाव फोरोंगिरिफोरनि थाखाय फोसावदों बे गोदान नटिसखौ बे खेबनिफ्राय फोरोंगिरिफोरा फरायसालियाव जेराव मेरावनो मबाइल फन बाहायनो मोननाय नंलिया 30 मिनिटानो जा एबा 45 मिनिटानो जा एबा 1 घन्टायानो जा रावबो फोरोंगिरियानो क्लास लानाय समाव मबाइल बाहायनो मोननाय नंलिया बे खेबनिफ्राय थाखो खथायाव मबाइल बाहायालासे क्लास लानांगोन फोरोंगिरिफोरा आरो बे बिथोनखौ गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो बेजों लोगोसेनो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा मानिनानै सोलिनांगोन क्लासाव मबाइल दिन्थिनानै फोरोंथाय होनांगौनि गोनांथि जायोब्ला बेनि थाखाय बिथोन लानानैसो मबाइल फनखौ थाखो खथायाव लानानै थांनो हागोन फरायसाफोरखौ फराफारि फरायनो बिथोन होनानै फोरोंगिरिया क्लास लानाय समाव मबाइल थुबाय थायोब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैगोन जुदि मबाइल फननि मददजों क्लास लानांगौ एबा प्रेक्टिकल खालामनांगौब्लासो मबाइल फनखौ थाखो खथायाव लांफानो हागोन फोरोंगिरिफोरा सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां खामानिनि थाखायल' मबाइल फनखौ लांफानो मोनगोन क्लासरुमाव रावबो फोरोंगिरिया थाखो खथायाव थांनाय समाव मबाइल फन लांनो हानाय नङा फरायसालिफोरनि नायगिरिगिरिया फोरोंगिरिफोरनि थाखाय गोख्रों बिथोन होदों जायखिजाया जाहोननि थाखाय फरायसालिनि सोलोंथायारि आबहावाया जोबस्रांनाय नङा बे जर'खा बिथोनखौ शिबसागरनि फरायसालिफोरनि नायगिरिगिरिया होदों नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फरायसालिफोरावबो बे नेमखौ जाजानो लुबैयो नामा जुदि नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फरायसालिफोरावबो बे नेमखौ जाजानो लुबैयो अब्ला नोंथांमोनहा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायोमोन माने सामफ्राम फाइनेल एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय हिन्दी मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes comprehensive study materials regular online and offline mock test make my exam app flexible class timings doubt clearing session बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन